चिरां जिल्ला बर' महरगिरि आफादनि ब्रैथि बोसोरसालि जथुमाखौ लोब्बा लाखिनानै मोसानाय आरो मेथाइ रोजाबनाय बादायलायनाय हाबाफारिया सेथि बादायनाया दिनै बेंटल जुनियर फरायसालिमायाव बादायनाया मोजाङै मोजां जोबनानै थांबाय। दिनैनि बादायलायनायाव गासै साबा सायख'जायो। फारियै मुं सेथि त्रिसा ब्रह्म, नैथि राधिका, थामथि अनजालि ब्रह्म, ब्रैथि दैमु गयारी, बाथि दानेश्वरी बसुमतारी। मोसानो बादायनाय माखासे बादायारिफोरा बादायनो मोननानै गोजोननाय फोरमायदों आरो इयुनाव मोसानानै जाफुंसारगोनखौ मिजिंथियो मोसागिरिफोरा। आरो आङो बेयाव फैनानै बिराद मोजां मोनबाय। सेकेन्ड फाइनेलखौथ' हाबाय, खिन्थु फाइनेलावसो मा जायो ट्राइ खालामसै। आं बेखौ हारसिं सोलोंदों। नोंनि बैसोआ दा बेसेबां जाखो? आंना 12 रानिं। बिराद मोजां मोनबाय बेयाव फैनानै आरो बिराद प्राउड, बिराद मोजां मोनबाय फैनानैबो। बिराद बुरजा जायगायाव कम्पिटिसन लाखांबाय आरो बेयाव बिराद गोबावनि उनाव बेयाव फैबाय। बिराद मोजां मोनबाय आङो, सिलेक्टबो जाबाय। बिराद प्रेक्टिस खालामगोन आङो, ओमफ्राय बिराद ट्राइबो खालामगोन फार्स्ट मोननो, ओमफ्राय मोजां खालामगोन। आंनि हबिया मानेखि डान्सार जानो लुगैयो आङो, ओमफ्राय जाज बिदि। गिबियावनो आङो साफ्रोम रादाबगिरिनिफ्राय बिथांमोननो आङो गोजोननाय जासिहरग्रो जोंनि चिरां डिस्ट्रिक्ट बिसानि जानानै। जोङो दिनैहाय गिबि खेब बे चिरां डिस्ट्रिक्ट बिसानि जिया खुंजानो लानाय डान्स कम्पिटिसन, बेयावहाय जोङो बिनि अडिशनखौ दिनै सिगांग्रो लाग्रोबाय बे बेंटल कलेजाव। दा दिनैहाय जोङो बहुद टेलेन्ट गथ'फोर मोनदों। बिथांमोना जोबोद टेलेन्ट गोनां। बिथांमोना निस्सय प्लेटफर्म मोनाखै। दा नैबे बुस्थुखौ साननानैहाय जोङो दा प्लेटफर्म होनो होननानैहाय जों बे प्रग्रामखौ लानाय जादों। दिनै अडिशन लानानै जों बुजिबाय बहुद मानसिफ्रानो माने बहुद टेलेन्ट गोनां गथ'फोर दङ। बिथांमोना दिनैहाय एसेबाबो सुबिदा मोनदों। दिनै आं जोबोद गोजोननाय मोनदों बेयाव फैनानैहाय, माने बेवहाय अडिशन लाफैनानै माने बिथांमोननि टेलेन्टखौ नुनानै आं बिराद रंजाखांदोंबो आरो आसा खालामो बिथांमोना इयुनावहायबो मोजां पारफर्म खालामलांगोन आरो इयुनावहाय मोनसे मोजां प्लेटफर्म लाहैनानै गावसोरखौ गसंथानो हागोन होननानै आं मिजिंथिदों आरो। माने जोङोहाय चिरां बिसायाहाय दिनैहाय बे डान्स अडिशनखौहाय जों मोनथाम जायगायाव लादों। मोनसे जाहैबाय दिनैनि दिन बे बेंटल कलेज, आरो गाबोनहाय जोङो 20 नभेम्बर बिजनि मिथुन डान्स एकाडेमियावहाय जों लानो थाग थियारि जाबाय। आरो बिनि उनाव नेक्स्ट दिनै 21 नभेम्बर बे दिनखालि जों काजलगाव हाई स्कुल माबायावहाय फोथार नङा बे अडिट'रियामावहाय जों लागोन। दा जोङो मोनफ्रोमबो एरियानिफ्राय मोनफ्रोमबो जोङो सेन्टार, जेनेबा जों मोनथाम सेन्टारनिफ्राय जोङो टप 5 लागोन। टप 5 लानानै जों बिसोरखौ टप 15 लांनानैहाय जोङो जेब्ला जोंनि बिसानि प्रग्राम जागोन 5 डिसेम्बर, बेवहाय सान्तिपुर हालामावनो जागोन बे गेलेग्रा फोथाराव। दा बेवहाय जोङो मोनसे सेमि फाइनाल आरो फाइनाल राउन्डखौ होजोंहाय लाहैगोन। दा जोङो होजोंहाय जोङो गथ'फोरखौहाय बिसोरनि टप 15नि गेजेरावहाय जोङो नायनानैहाय जों जाय बेस्ट बिथांमोननो जों प्राइज मानि होगोन। बेजों लोगोसे ट्रफि आरो सार्टिफिकेट होफानाय जागोन। आसा खालामो जोङो मोनफ्रोमनिफ्रायबो मोजां केन्डिडेट पार्टिसिपेटफोर मोनगोन होननानै जों मिजिंथिदों आरो। नोंथांमोना दिनैहाय जाज हिसाबैहाय साबेसे दङमोन आरो सोर? जों बेवहाय जोङो दिनै जाज हिसाबै जों 3 दंमोन। आंनिनो आंगो लोगो बिथां फंबाय बिग्राय बसुमतारी, आरो सासे दङ लोगोआ, बेबो बिग्राय बसुमतारी, बिग्राय ब्रह्म, सासे बसुमतारी सासे ब्रह्म, कनफिउज जायो जोंहा। ओमफ्राय आं सोमजोर बसुमतारी। आङो गाबोन आरो समफोर जानो लागायाव बेवहाय आं बयखौबो जेनेबा गावबागाव एरियानि, जेनेबा बिजनि हालामनि आरो काजलगाव एरियानि गासैखौबो आङो खावलायदों। जेनेबा काजलगाव एरियाल' नङा, माने साखाथि फाखाथि थानाय जोंनि बर' जेखि गथ'फोर बा जि ट्राइबानो जा, जेखि हारिनि गथ'फोरखौ जोङो एक्सेप्ट खालामगोन। माने जाय हायो जोंनियावहाय बादायफैनो हागोन आरो पार्टिसिपेट खालामफैनो हागोन। गाबोन आरो समफोर जाय बिथांमोना बेयावहाय अडिशन होफैनो हायाखै बा गोजान होननानै फैनो हायाखै, जों बिजनि आरो काजलगावआव होफैनो हागोन होननानै आं बेखौनो फोरमायहरो।